दायो जोंनो मोनसे स्पेस होदों जायगा होदों बर' सोदोबफोरखौ सोनायनि आरो बे माने जोंनि सोदोबफोरखौ गुगोलाव स्पेस होनायनि उनाव जों जेब्ला आबुङै बाहायगोन आरो बेखौ राव दानस्लायनायनि पर्याया जेब्ला आबुं महर मोनगोन अब्ला बेखौ गुगोल ट्रेन्सलेसन किपेडआव सोनाय जागोन आरो दिनै जोंनि बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि ब्रैथि बोसोरारि जथुम्मानि गेवलां मेल आरो नैबे बिश्वनाथ जिल्ला बे नदुवार ओनसोलनि सिजौसा बे गुदि फरायसालिनि लांगोनायाव बे जथुम्माया जादों आरो बेवहाय आङो जोंनि बिटिआरनिफ्राय आलासि महरै आङो बाहागो लाफैदों आरो जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनना बुङोब्ला जोंनि जायखिजाया बिथिंनि नोजोरारि बा दैदेनगिरियानो होन बा लिरगिरियानो होन बेखौ जुदि जों सोरजिनांगौब्ला लाइमोनखौनो जोङो बांसिनै गोसो होनांगौ आरो बे हिसाबै जोंनि बर' लाइमोन लिरगिरि बिथांमोना खौसे जानानै जि मोनसे गौथुम दाबाय आरो दानानै बिथांमोना बोसोरफ्रोमबो लाइमोन लिरगिरिनि गेजेराव माखासे सावरायनाय हाबाफारि लायो बर' थुनलाइखौ बोरै जौगाहोनो हायो बर' रावखौ बोरै जौगाहोनो हायो बिनि थाखाय बिथांमोना माखासे बिथांखि लायो आरो आं बे समाव बिथांमोनखौ खावलायगोन आरोबाव जोंनि बर' थुनलाइनि जि बाख्रि बे बाख्रिखौ जोंहा जौगाहोबावनो गोबां आंखाल दंबावो बिनि गेजेराव जोङो ट्रान्सलेसन एबा राव सोलायनाय थुनलाइ बेयो जोंहा जोबोद आंखाल जानानै दङ गासैबो बिथिंनि आयदायाव आरो बेखायनो बे बिथिंखौबो जोंनि लिरगिरि एबा लाइमोन लिरगिरि बिथांमोनखौ खावलायबाय जाहाथे राव सोलायनाय थुनलाइ बेखौबो बिथांमोना गोसो होलांफायो आरो आङो मिजिंथिदों दिनैनि जि लाइमोन लिरगिरि बिथांमोना गाबोन जोंनि बर' थुनलाइनि जि बाख्रि बेखौ फोगोमनायाव गोबां बिहोमा लानो हायो जोंहा बिटिआर एकर्डनि सुक्ति बायदियै जि बाउन्डारि कमिसन दङ बे बाउन्डारि कमिसननि दाजेनना होजानाय जि चेयारमेन पि बार्मा बिथाङा रुंसारि जाबाय आरो बिथाङा रुंसारि जानायनि उनाव आशिष कुमार भुटानिखौ चेयारमेन लानानै बाउन्डारि कमिसननि मासिगिरिखौ सुफुंनाय जादों आरो बे बाउन्डारि कमिसना भारत सरकारनो जिखिनि बाउन्डारिनि रेपर्ट बे रेपर्टखौ साबमिट खालामबाय आरो खम दिननि गेजेरावनो बे बाउन्डारिनि जि रेपर्ट बेखौ नायबिजिरनानै भारत सरकारा बिटिआरनि जि सिमा बारायनाय बे सिमा बारायनायखौ खालामसिगोन होननानै जों खौरां मोनदों हा हुनि बेलायावथ' दिनै फरेस्ट दुइलार 2006 बायदिब्ला जों जायफोर हाग्रा ओनसोलाव थानाय जोंनि हारिनि सुबुं हा मोननांगौमोन नाथाय गोलाव बोसोर जाबाय थेवब्लाबो दायो जोंनि जि जरिप एबा सिमा बा जि जोंहा सिमा नायनाय एबा हाखौ सार्भे खालामनाय बे सोलिगासिनो दङ बिटिआरनि चिरां जिल्ला बाक्सा जिल्ला बाहाय सिमा बा हानि जि नायबिजिरनाय बे सोलिगासिनो दङ आरो नैथिंबो खम साननि गेजेरावनो खम दिननि गेजेरावनो बियो सोलिगोन आरो बयबो आयेन बायदियै बयबो हानि मोन्थायखौ मोनो पन्सायत गैयैनि खारनाथ' बेनो खारन नैबे एरियायाव दासिमबो जों हानि बिगोमाथिखौ मोननाय जाथ'वाखै बेनि थाखायनो बे पन्सायतआ गैया आरो जों बेखौ हानि बिगोमाथिखौ मोनोब्ला निस्सय जोङो बिनि जि राहा मानो होनना बुङोब्ला दायो जोङो पन्सायतनि बेबस्था गैयाब्लाबो जिहेथु जोङो नोगोरारि एबा भटार हिसाबै दङ एमएलए एमपि बिथांमोननो जोङो भट होनायनि अधिकारखौ मोनदों बे हिसाबै जोंहा बे पन्सायतनि बेबस्थायाबो हानि बिगोमाखौ जोङो नैबे ओनसोलाव मोननाय लोगो लोगो बेखौ मोनगोन आरो बिटिआरनि जि सिङाव हाबोब्लाथ' बाहाय जोंहा आरो मोजांब्लाव आरो बिनि थाखायनो दासिम जोंनि प्रमद बर' बिथां बिटिआरनि चिफ लोगोसे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जायफोरा बिटिआर सुक्तिखौ खालामदोंमोन बिथांमोना बेखौ मावफुंनो थाखाय नाजागासिनो दं सोलोंथाइनि जेंनाया नंगौ जोंनि बर' बिजोंनि सोलोंथाइनि जेंनाया गोबां बारायगासिनो दङ फोरोंगुरुफ्रा आजिरा मोनगासिनो दङ नाथाय जोंहा बेफोर लांदां जानाय थानाय मासियाव फोरोंगुरु थिसननो थाखायबो जोंहा टेट पास जानाय माखासे बिथांमोना दंखायो नाथाय जोङो बिटिआर सरकारनिफ्राय बोसोरसे सिगाङावनो जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा बे टेट पास जाना थानाय फोरोंगुरु बिथांमोनखौ मासियाव थिसननो थाखाय आसाम सरकारनिफ्राय पस्टखौ सेंसन खालामना लाबोदोंमोन आरो बे समावनो बिथांमोननो एपइन्टमेन्ट होनायनि
राहा लाबाय थानाय समावनो सिटेट पास खालामना थानाय बिथांमोना केस होनानै दोनदों। दा बे केसखौ जोङो हाइकर्टआव नाजागासिनो दङ समस्याखौ समाधान खालामनो थाखाय आरो जोबनायनि लामायाव बे हाइकर्टनि केसा जायफ्रा सिटेट बिथांमोना होनाया जोब्बायबानो जोंनि गुदि फरायसालि गेजेर फरायसालिनि जिफोर फोरोंगुरु बेफोरखौ जों थाबैनो थिसननानै लानो हायो। बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि ब्रैथि बोसोरारि जथुम्माखौ बे बिश्वनाथ जिल्लानि सिजुसायाव दिनै जि खुंदों बेहाय बाहागो लानानै गोजोननाय मोन्दों आरो आसा खालामदों बे बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि दारैनो जोंनि बर' थुनलाइयाव थुनलाइ सोरजिनायनि मोनसे गोदान जौगानाय बिथांमोना लाबोनो हागोन आरो बर' थुनलाइ आफादनिफ्राय बे लाइमोन लिरगिरिफोरनिसिम जोंनि थुलुंगानाय आरो हामलायथि जासिनो थाखाय आं बेहाय बाहागो लाफैदों आरो बिथांमोननि जि थुनलाइ सोरजिनाय हाबाफारि एबा मावफारि बेयाव जों बर' थुनलाइ आफादनिफ्राय अरायबो मदद आरो थुलुंगानायखौ होलांबाय थागोन आरो बर' राव थुनलाइखौ मुलुग दरबाराव जौगासार होनाय मिथिसार होनायनि बेलायाव बे लाइमोन लिरगिरि गौथुमा मैखोमै बिफाव लानो हागोन बेखौ मिजिंथिबाय। लिरनायनि बिथिङाव लाइमोन लिरगिरिफोरा दिनै थुनलाइ मुखुब जादों नाथाय फरायगिरिफोरनि आंखाल बेखौ जों बयबो मोनदांदों आरो बे बर'फोरनि गेजेरावल' जादों बेबायदिबो नङा मानोना ससियेल मिडियानि जि साग्लोबसारनाय आरो इनफरमेसन एन्ड टेक्न'लजिनि जि दिनै जौगानायनि मोनसे महर मोनदों बेनि थाखाय माने बे ट्रेडिशनेल जि रिडिं ट्रेडिशनेल गोदोनि जि दोरोङारि फरायनायनि बिजाब फरायनायनि जि हुदा बा खान्थि बेफोरो एफा एनै खमिलांनायखौ जों मुलुगनाङैनो नुनो मोन्दों आरो बिनि गोहोमा दिनै बर'फोरनि गेजेरावबो गोग्लैदों। बेनिखायनो आथिखालनि बर' लाइमोन लिरगिरिफोरा बिजाब फरायनायनि सोलायै बांसिन सम समाजारि बिजों ससियेल मिडियायाव बिजि थानायखौ मुखुब थानायखौ जों नुनो मोनो आरो बे गुगोल्स एबा गुबुन ससियेल बिजोंफोरनि गेजेरजों बिथांमोना गासैबो मिथिनो लुबैनाय एबा गोनांथिफोरखौ सुफुंनो नाजानायखौ जों नुनो मोनो। नाथाय आं मोनसे बाथ्राखौ रोखायै बुंनो लुबैदों बे जाहैबाय गुगोल्सआ जोंनो इनफरमेसनखौ होनो हागौ मिथिसारखौ होनो हागौ नाथाय आबुं गियानखौ होनो हाया। बेनिखायनो गुगोल्सनि गेजेरजों जायफोरा गियान बुथुमनो थांखियो बिथांमोना आबुङै बे गियान एबा मिथिसारखौ मोननाय नङा जेब्लासिम बिजाबखौ फरायनाय नङा। दा बिजाब फरायनायनि मोनबो आरो गुबुन राहा दङ होननानै जों साना जों बेखौ लुबैगोन जाहाथे बयबो गोरों गोरा मानसिफोरनि गथ' गथायफोराबो बर' बिजोङाव फरायनांगौ नाथाय बेबायदि होननानै मोनसे हारिनि 100% मानसिनि गथ' गथायफोरा जे मोनसे बिजोङावल' फरायनांगोन बेबायदिबो बाथ्रा गैया। दिनै बर'फोरनि गेजेरावनो माखासे 10-20% मानसिफोरनि फिसाज्लाफोरा गुबुन बिजोङाव फरायो। बे सम थासारि आरो जायगाखौ लानानै हयथ' बिथांमोना फोरोंनांगौ जायो बिदिबो जानो हागौ नाथाय बांसिन बिसाननि बर' फरायसाफोरा जेब्ला बर' बिजोङैनो फरायगोन अब्ला बे जोंनि बर' बिजोङा थांनानै थागोन आरो अब्लासो जोंनि बर' थुनलाइ आरो बर' हारिमु जेब्लायबो जौगासारनायनि खाबुखौ मोनगोन। मुलुगाव जुदि जों मोनसे एखुथा हारि हिसाबै सिनायथि होनानै थांनानै थानांगौब्ला अब्ला बर' रावखौसो लानानै जों सिनायथि होनांगोन मानोना धोरोमाव दिनै जों रोखोमसे नंला महर मोखांजोंबो रोखोमसे नङा गाननाय जोमनायाबो सोलाय सोल' जानो हागौ नाथाय रावा जोंहा जुगामि थागोन आरो बे रावनि गेजेरजोंसो जोङो मुलुगाव हारि हिसाबै गावनि सिनायथि आरो आब्रुथिखौ जों लाखिनो हागोन। बेनिखायनो बे रावखौ फोथांनानै लाखिनायनि सार्थआवनो आरो हारि हिसाबै थांनानै थानायनि सार्थआवनो जोङो बर' बिजोंखौ जिखि जाया हालोदाव जिखि जाया कन्डिसनाव जिखि जाया बेसेन होनानैबाबो जों फोथांनानै लाखिनांगोन आरो बर'नि दैदेनगिरिफोरा बर' बिजोंनि सोलोंथाइखौ जौगाहोनाय बर' बिजोंनि फरायसालिफोरनि जेंनाखौ सुस्रांनाय बे बिथिङाव बिथांमोना बांसिनै गोसो होनानै खामानि मावनांगोन। राजखान्थियारि बिथिंफोरखौ बांसिन गोनांथि होआलासिनो राव आरो थुनलाइखौ जौगाहोनायनि बिथिंखौ बिथांमोना गोनांथि होनानै गोनां एजेन्डा हिसाबै लानानै खामानि मावनो थाखाय आङो बर' थुनलाइ आफादनि जानानै खावलायहरो। गोबां बर' बिजों गुदि फरायसालियाव सासेल' फोरोंगिरि जानानै दं बेयाव बर' बिजोंनि फरायसालिफोराव फोरोंगिरिफोरनि आंखाला सिगांनिफ्रायनो दं आरो आथिखालाव बांसिनै नुजादों।
बेनि जाहोना जाहैबाय सरकारनि मोनसे मिडियामनि सायाव एखुथा पलिसि गैया। गासै जेब्ला पस्ट क्रिएशन खालामो बे गासै बिजोंनि थाखायनो खेबसे खालामो आरो बेफोरखौ रानसारनानै होयो, जायनि जाहोनाव बै पस्टफोरा मिडियाम वाइजआव संरैखा जायालासेनो रोस्टार सिस्टेमाव हाबजोबो, थामहिनबा ST, SC, OBC बेबायदि केटागरियाव हाबसन होयो आरो बेबायदि सिस्टेमनि थाखायनो बर' बिजोङाव लांदां जानाय मासिफोरा दिनै ST, SC, OBC बायदिसिना रोस्टार सिस्टेमाव हाबसननानै बर' बिजोंनिफ्राय गुबुन बिजोङाव थांगासिनो दङ। दा बेखौ होबथानो हाथारनांगोन आरो बेनि थाखाय मिडियाम वाइज एपइन्टमेन्टनि मोनसे पलिसि नांगोन आरो बे बिथिङाव सरकारजों सावरायनानै थांखि लानांगौआ BTR सरकारनि दायित्व, बे बर' MP, MLA बा मन्थ्रिफोरनि बेयो दायित्व आरो जोंनि जातीय संगठन हिसाबैबो बर' साहित्य सभा एबा एबसुनिबो दायित्व बियो। दा बे बिथिङाव जोंनि दैदेनगिरिफ्रा खौसे जानानै जुदि जों खामानि मावनो हायाब्ला जोंनि जेंनाया माब्लाबाबो सुस्रांजानाय नङा। गुगोल ट्रेन्सलेसन किपेडआव असमिया रावा बावैसो हाबदों, नाथाय जों बर' साहित्य सभाया बे बिथिङाव खामानि मावनायखौ जोङो थांनाय तामुलपुर जथुम्मानिफ्रायसो जागायजेनदों। दायो बे एप्सखौ लन्च खालामनाय लोगो लोगो गुगोल मेसिनाव जोङो बर' रावनि 30,000 सोदोबफोरखौ जों हगारनानै होदों। दा बे 30,000 सोदोबफोरखौ गुगोल मेसिना मुखस्थ' लानांगोन, मेसिना मुखस्थ' जानांगोन आरोखि बर' सोदोबफोरखौ आरो बे गुगोल मेसिना बर' सोदोबफोरखौ मुखस्थ' लानाया सोनारगोन जोंनि बर' सुबुंफोरा ससियेल मिडियायाव एबा गुगोल्सआव बर' रावखौ बेसेबां बांसिनै बाहायो बेनि सायाव सोनारनानै बे मेसिना बे बर' वर्ड्सफोरखौ भकेबुलारिफोरखौ मुखस्थ' लानायनि खामानिखौ बे मावगोन। बेनि थाखाय मास मोननै, मास मोनथाम, 6 मास, बोसोरसेबो लानो हागौ, 10 बोसोरबो लानो हागौ, बे सोनारगोन जोंनि बर' फिसाफोरनि सायाव। जों जेसेबांनो बेखौ मैखोमै बाहायगोन एसेबांनो गुगोल इन्जिना बेखौ आजावनानै लागोन आरो जेब्लानो बे गुगोल इन्जिना बर' सोदोबफोरखौ मुखस्थ' खालामनानै लानायनि मोनसे पर्यायाव सहैगोन अब्ला बे अट'मेटिकैनो बे ट्रेन्सलेसननि मोनसे बर' जिखि बाथ्रा बुङा मानो, बर'नि जिखि सेन्टेन्स लिरा मानो, बे सेन्टेन्सफोरखौ बे गुगोल मेसिना दानस्लायनानै होनो हानाय जागोन आरो बे राव दानस्लायनायनि लेभेलफोरा जेब्ला आबुं महर मोनहैगोन, स्टेप बाय स्टेप बे जेब्ला कमप्लिट जाहैगोन अब्ला गुगोला दायो जोंनो मोनसे स्पेस होदों, जायगा होदों बर' सोदोबफोरखौ सोनायनि आरो बे माने जोंनि सोदोबफोरखौ गुगोलाव स्पेस होनायनि उनाव जों जेब्ला आबुङै बाहायगोन आरो बेखौ राव दानस्लायनायनि पर्याया जेब्ला आबुं महर मोनगोन अब्ला बेखौ गुगोल ट्रेन्सलेसन किपेडआव सोनाय जागोन आरो अब्लानो जिखि जाया इंराजिनि लिरनायखौ, जिखि जाया हिन्दी एबा गुबुन रावजों लिरनायखौ जों बर'आव बुटाम थुबानो जों लिरनाय महराव बर'आव ओंखारगोन आरो बर'नि लिरनाय जायखि जाया आयदाखौ जोङो इंराजियाव नांगौ एबा गुबुन रावाव नांगौ, जेरै बुटाम थुनानै जों माने लुबैगोन बे रोखोमैनो गुबुन रावाव बे मेसिनानो दानस्लायनानै होगोन। बेखौ गुगोल ट्रेन्सलेसन किपेड होननानै बुंनाय जायो आरो बे गुगोल ट्रेन्सलेसनाव हाबखांनायनि उनाव बेयो जेब्ला आबुं महर मोनगोन बेखौ जों आरोबाव एसे जौगानाय थाखोआव लांनानै TTS खालामनो नागिरदों। TTS नि मिनिङा जाहैबाय टेक्स्ट टु स्पिच आरो स्पिच टु टेक्स्ट। थारमाने आं दा बुंबाय थानाय बाथ्राफोरखौ बियो लिरनाय महर होनाय आरो बिजाबाव लिरनाय बाथ्राफोरखौ बुटाम थुनाय लोगो लोगो कम्पिउटारानो फरायनानै बर'नि रिंसार बोनानै फरायना होनाय। अब्ला आमेरिकायाव थानाय सासे मानसियाबो बे बर' रावजों लिरनाय बाथ्राखौ माबोरैसो रिंसारो बेखौ खोनासंनो लुबैयोब्ला आमेरिकानि मानसियाबो बर'नि रिंसारखौ बे मेसिनजोंनो कम्पिउटारजोंनो मोननो हासिगोन। बे पर्यायसिम बर' रावखौ लांनो हायोब्लानो बे बर' रावा मोनसे आबुं टेकनिकेल लेंगुवेज जागोन आरो जुदि जों बर' लेंगुवेजखौ टेकनिकेल लेंगुवेज फैबाय थानाय माखासे बोसोरनि गेजेराव खालामनानै लानो हायोब्ला बे मुलुगा आरो बे बर' रावा गोमानाय नङा, बे जुगामि थासिगोन। थेंक इउ सार।